बे समाव इंराजि 2022 मायथाइनि आर'नाइ क्लाबनि जानानै बयनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिहरनाय जाबाय। दिनै जोंनि आर'नाइ क्लाबा बर'नि हारिमुखौ फोथांनायनि नामाव मोनसे हाबाफारिखौ मावफुंनो नागिरदों। बेनो जाहैबाय जोंनि बर'फोरनि गेजेराव नायल' जाल' मोननैल' थियाटार दङ। बे थियाटारानो जाहैबाय आथिखालाव जायानाखि थैहां बर'फाङै सोलिनानै दङ, सोरां मन्जु थियाटार आरो आलायारन थियाटार। दा जोङो नैबे खासियाबारि आर'नाइ क्लाबा बे आर'नाइ फिल्डआव जोङो मोनसे थियाटारखौ लाबोनो नागिरदों। बेनो जाहैबाय आलायारन थियाटार। आरो बे आलायारन थियाटारफोरखौ मोजां मोननानै जोंनि ओनसोलनि रायजो राजाफ्राबो गोबां रायजो राजाफ्रा अनसायबाय आरो जों आसा खालामदों बे आलायारन थियाटारखौ नायनो जोंनि ओनसोलनि खासियाबारि ओनसोलनि आरो खाथि खाला थानाय ओनसोलनि रायजो राजाफोरा अनसायनायनि गेजेरजों नायनो फैगोन आरो जोंनि जे हारिमुनि मोनसे नेरसोन, बे हारिमुनि नेरसोन मोनसे आलायारन थियाटारखौ फोथांनानै लाखिनायाव बयबो बिहोमा होगोन। जोङो बेखौ आर'नाइ क्लाबनि जानानै बयनिसिमबो मिजिंथिदों, आसा खालामदों। मानोना गोबां हारि हादोरफोरा जौगादोंब्लाबो मोनसे बेबायदि हारिनि सेन्टिमेन्ट थानाय थियाटारफोरा आथिखालावबो गुबुन गुबुन हादोर जौगानाय हादोरफोराव जोङो नायोब्ला नुनो मोनो गोबां हादोरफोरानो बेफोरखौ बावनानै थाङाखै आरो गोबां जौगानाय हारिफ्राबो बावनानै थाङाखै। जोंनि बर' हारियाथ' दासिमबो बुंनो थाङोब्ला जौगानायनि मोनसे लामायावसो आगान होदों होननानै बुंजायो। जौगानायनि जेबो माबाफोरखौ जोङो दासिमबो नुनो मोनाखै। दा बेनिखायनो जौगानायनि लामायाव आगान होनायावनो जोङो बेफोरबायदिखौ जोङो बावलाङोब्ला निस्सय जोंनि थाखाय मोनसे दुखुनांथाव खौरांनि अनगा बियो मुङा मोनसेबो जानो हाया। बेनिखायनो रायजो राजाफोरखौ दिनैनि नैबे प्रेस मिटनि गेजेरजों बेखौनो खावलायनो हास्थायदों, जाहाथे ओनसोलनि रायजो राजाफोरा बे थियाटारखौ अनसायनानै बर' हारिमुखौ फोथांनानै लाखिनायाव बयबो आवगायबोयो, बेखौ बयनिसिमबो खावलायनाय थाबाय।